खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बाक्सा जिल्ला एबसुआ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव टप 10 मासि आवग्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बे बोसोरनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव बर' बिजों आयदाजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनाय फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायजों बरायदों आरो मान बावदों। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिनि मासि लानानै सामलायनाय बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेनो बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि, एकाउन्टेन्ट अफिसार थुथुमनि मोसाहारि, बिथांमोनजों लोगोसेनो गोबां मेलेमजिबि सुबुंफोर आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरनि बिमा बिफाफोरखौ बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बाक्सा जिल्ला एबसुआ गुबुन बोसोरनि बायदि मेट्रिकआव जायफोर बर' बिजोंजों सेथि थाखोआव उथ्रिबाय बिसोरनि थाखाय 10 फरायसा फरायसुलिखौ स्पेशली बरायनाय हाबाफारि आरो बिथांमोननो स्कलारशिप होनायनि हाबाफारि, लोगोसेनो हायर सेकेन्डारिनि जे साइन्स आर्ट्स आरो कमार्स मोनथाम स्ट्रिमनि टप 10 गासै 30 आरो ओरै मेट्रिकनि 10 जन 40 जन फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै बागानपारायाव बरायदों। आरो बे बरायनायनि गेजेरजों जाय फरायसा फरायसुलिया मोजां रिजाल्ट खालामबाय बिथांमोनखौ रिकगनिसन होनाय आरो बिथांमोनखौ एनकारेज होनानै इयुननि आनजाद इयुननि जिउ दानांगौ आरो गावनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौनि थाखाय बे मोनसे थुलुंगानायनि मोनसे हाबाफारि आरो बेयाव गोबां हाई सेकेन्डारि कलेजनि स्टुडेन्टफोर फैदों आरो बिथांमोननि गेजेरजों समाजाव हारियाव मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे गुनगोनां सोलोंथाइनि बिकल्प जेबो लामा गैया, गोब्राब नाजानांगोन, जिउआव थि मोनसे थांखि आरो सिमां थानांगोन आरो मालाबाबो जाहाथे गावनि थांखि आरो फरायनायखौ नागारा आरो फरायनायाव कुनु जाहाथे सर्टकाट साना बा सर्टकाट जेबो लामा गैया, नोङो मोजाङै फरायब्लासो मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। दा बेखायनो बर' बिजों फरायनानै गुनगोनां सोलोंथाइ लानो हायो, मोजां रिजाल्ट खालामनो हायो, डिस्टिंक्सन लेटार आरो स्टार मार्क मोननो हायो, बे दिनै प्रुफ जाबाय आरो बे प्रुफ जानायनि गेजेरजों इयुननि समाव हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बर' मिडियाम फरायनानैनो जायफोरा बर' मिडियामजों लिरनो गोसो फरायनो गोसो बिथांमोना एडमिसन लानो हागोन, बे लामाया दिनै जानानै फैबाय। बेखायनो जोंनि खावलायनाया जाहैबाय जे गावबा गावनि नाजानाय, बिमा बिफानि मदद, फोरोंगिरिनि थाखो खथायाव गोसो होनानै फोरोंनाय बे मोनसे कालेक्टिभ एफर्टनि गेजेरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे स्ल'गान, जे मोनसे मिशन गुनगोनां सोलोंथाइनि जे मावथांखिनि गेजेरजों बर' हारियाव सुबुं धोन दानांगौ, सुबुं सम्पद दानांगौ, हारिया गेरेमसा हारि जानांगौब्ला बड'फानि सिमांखौ जाफुंहोनांगौब्ला जों जेब्लायबो सोलोंथाइखौ गारनानै मालाबाबो जों बेखौ साक्सेसफुलि मावफुंनो हाया आरो एकमात्र सोलोंथाइ आरो खौसेथि सान्थि परिबेशनि गेजेरजों हारि दानायनि बा माहारिबादखौ जोङो हमथानानै हारिखौ जौगाहोनायनि हाबाफारिया साक्सेस जागोन आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया जाहाथे इयुनाव माहारिबाद, हारि अननाय, हारिनि फारसे गावनि जि मोनसे रेसपन्सिबिलिटिखौ जाहाथे बावगारा बे बाथ्राखौ जोङो खावलायगोन। खारन गोबाङानो उनाव इन्डिभिजुअलिस्टिक आरो माखासे सेल्फिश सिन्तानि बेबायदि जालांनायखौ जों गोबांखौनो नुनो मोनो। जिउआ गावनि थाखायल' नङा, जिउआ मोनसे हारि, मोनसे समाज, मोनसे ओनसोल, न'खर, गामि बयखौबो लानानैसो मानसिनि सुबुंनि जिउआ मोनसे लेभेलाव बयबो दैदेनो आरो बेखायनो रावबो जिउखौ आंनि थाखायल' आरो आं थांना थानायानो आंनि उद्देश्य बेबायदि जाहाथे साना आरो हारि, समाज, न'खर गासैखौबो लानानै थांना थानायनि सिन्ताखौ जाहाथे बयबो खालामो बेखौसो आङो दिनै बयखौबो खावलायनाय गोजोनदों। सुक्तिनि जि 6.3 स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसन दंमोन, मोनसे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय, नाथाय जोंनि उद्देश्यआ जाबाय गासै कलेज, गासै हायार सेकेन्डारि, जुनियर कलेज, हाई स्कुल, एलपि, एमइखौ निड बेसिसाव बर' मिडियामनि स्कुलखौ सरकारि खालामनांगौ। खारन बर' मिडियामनि भेन्सार स्कुलनि अबस्थाया दिनै गाज्रि हालोदाव दङ।
आरो स्पेसियेल केयार बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार फोरोंगिरिनो बेतन होनाय पस्टखौ सरकारि खालामनाय आरो लेखा बेसेन नाङाबासिनो होनायनि गेजेरजोंसो बेखौ मजबुत खालामनांगौ जेराव भेन्सार स्कुल दङ बेयाव सरकारि स्कुल गैया बेयाव प्राइभेट स्कुलबो गैया बेखायनो बे भेन्सार स्कुलखौ कमिउनिटि मबिलाइजेसननि गेजेरजों बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गायसनदोंमोन आरो बेखायनो बेखौ सरकारि खालामनांगौ जोंनि दाबिया बे 4 जुननि उनाव कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनाव आसाम सरकार सोलोंथाइ बिफानजों फिन सावरायफिननानै 6.3 नि खामानिया जाहाथे गोख्रैनो मावफुंजायो आरो कुनु कारनाव बे लेहेम जाया बिनि थाखाय जोङो खामानि मावफिनगोन हारिनि थामोनथा रैखाथि आरो अस्तित्वखौ लानानै एबसुनि हाबा मावनाय एबसुनि आवाज एबसुनि दाबिया दिनैबो दङ इयुनावबो थागोन कुनु कारनाव एक बिन्दुबो बे खम जानायनि बाथ्रा गैया सम आरो थासारिया जिखि जाया मानो बेखायनो एकर्डनि दफाया जि लेभेलाव मावफुंजानांगौ बे इमप्लिमेन्टेसनखौ लानानै भारत सरकार आसाम सरकारा जि कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टनि आधाराव बिथांमोना खामानि मावनो बाध्य आरो कमिटमेन्टखौ गारनानै जाहाथे रावबो खारा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बयबो खौसेयैनो हारि नाङैनो जोङो नाजागोन आरो दाबिखौ जों लाखिलांबाय थागोन दुलाराय बर' फरायसा आफादा गलाघाट जथुम्मायाव जोङो गुन गोनां सोलोंथाइ जावरिखांनाय क्वालिटि एडुकेसन मुभमेन्टनि मोनसे सिद्धान्त लादों जे मोनसे मिशनमोन बेखौ जों मुभमेन्टआव लांनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो जेसेबां बर' फरायसा फरायसुलिफोर दङ बर' बिजोंनि आरो बर' फरायसा फरायसुलि गुबुन बिजोङाव फरायनाय बयनिबो जिउआव जाहाथे सोलोंथाइया इनकमप्लिट जाया ड्रप आउट जाया बयबो मोजां सोलोंथाइ जाहाथे मोननो हायो आरो बिथांमोना बर' हारि दैदेननायनि इयुन जेनेरेसन बर' हारिनि भबिष्यत आरो बिथांमोननि जिउखौ दानांगौ जोथोन लानांगौ आरो बिथांमोननि केरियारखौ थिक खालामनांगौनि दायित्वआ जों बयनिबो आरो बेखायनो उननि समाव मेसिभ जोङो गुन गोनां सोलोंथाइनि केम्पेइन खालामगोन काउन्सिलिं खालामगोन मटिभेसन खालामगोन गाइडेन्स खालामगोन आरो गुबुन गुबुन स्किल भकेसनेल एक्टिभिटि लानायनि गेजेरजों जोंनि इयुथफोरनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय लाबोनायनि थाखाय जों हाबा मावनो जों थांखि लादों गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गैस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्रि ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फेसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।